नोंसोरखौ जाहोनो थाखाय लावदुमा नोंसोर थैजासिम जाहोनो हागोन मिथिबाय बेस्रा इमान खस्थ' खालामनानै बेखिनि स्टेजसिम सफैदो मालायखौ मानो सकिदार माबा माबि थाय समाया बिदि बुंनो जाय बुङो नैबे भिडिअ फैखांनायनि उनावहाय गोबां दाब दाब जायगायाव थाग्रा फंबायफोराबो आंनाव गोबां मेसेज हरदों दै हरग्राफ्राथ' हरखागोन बिनिफ्रायबो मा हरदों आरो नोंथांमोना मिथिगौना आदा जेम्स बड' ब्लगा अलरेडि रिप्लाइ होबावबाय मोनसे नोंथांमोना बेखौ गोबाङा नुगोना नुवाखै आं मिथिया दा आं माखासे खोथाखौ एसे उनाव बुंगोन बिनि सिगां जब जोंहा सेंग्राफोर गोजा एसे सावरायनो खोथा दङ आं सानो आरो मानो होनोब्ला जेबायदि नैबे बुंदों नोंसोरबायदिखौहाय फिसिनो मा बुंदोंमोन नोंथांमोना खोनाखाबाय जे थैजासे जाहोबाबो जाहोनो हानायबो केपासिटि दं होननानै बिथांजोआ फोरमायदों मानो होनोब्ला मालायखौ चकिदार माबा माबि बुंहरब्लाथ' बेबो रागायाव माबा मोनसे रिप्लाइ होखागोन बेथ' मोनसे साभाबिक दा बिनि सिगां आं मेनलि नैबे भिडिअखौ लाबोनाया खोनासंजोबोब्ला एसेब्लाबो बुजिगोन होननानै आं सानो बे जाहैबाय सेंग्राफोर बा जोंनि इयुथ्सफोर फंबायफ्रा गोबां मेसेज हरदों जोंहा मेडामा जिदि दैमारि मेडामा बिदि बुंदोंब्ला थ'दोजोंबो खामानि मावला बेंगलर चेन्नाइआव थाग्राफ्रा बिथांनि फिसायनि आन्दारावनो थैजासे जाहोनो हानाय केपासिटि दंबालाय जाहैनोसै जों होननानै खायफा बुंहरदों खोथाया नैबेसो आं बुंनो नागिरनाया जों बे सोरबा दैमारिजों बा सोरबा सिख्लाजोंल' बुंजानाय नङा गोबांथार समाव बुंजानांगौबो गोनां जानो हागौ माबायदियाव मोजां मोननायनि खेथ्रआव आं जिखिनि स्टाडि खालामनानै मोनो बे जाहैबाय सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ बिसिबां गोनां गेदेर दं गैया बेखौ नायनानै गोसोथोआ जै नुबाय एट्रेक्सन जाबाय फार्स्ट लाभआवनो एट्रेक्सनजों लोगोसे लाभ जाबाय मोजां मोननाय बावनो गोसोखौ होसारजोबो गावनि दंनाय मानि मा बियो बेखौबो होजोबो गोबांथार सेंग्राफ्रानो 100आव 90%आनो सिख्लाफोरनि दं गैयैखौ नायालासेनो गोसो गोरबोजों मोजां मोनो सेंग्राफ्रा होनबाबो गोरोन्थि जानाय नङादां होननानै आं सानो फंबायफोर जोंनि गेजेराव नाथाय मालाबा मा जायो आं बेखौ बुङाखै जे सेंग्राफ्रा थगाया सेंग्राफ्रा मोजां मोनफ्लाय आं बेखौ बुङाखै नाथाय मालाबा मा जायो किसुमान सिख्लाफ्रा एसे थगायनाय बायदि मोनोब्ला गावनि मोजां मोननायखौ गावखौ सेंग्राफ्रा बिराद फाग्ला बायदिबो रागा जोङो खायफा आरो बे सैथो आरो मालायजों नुयोब्ला बिराद जेलास जायो मानो होनोब्ला नांगौ समफोरावहाय गावनि मोजां मोननाय सिख्ला लोगोनो जे नांगौ बेखौ गैयाब्लाबो होजोबनो नाजायो थ' बैबायदि अननाय नांगौ बायदि हेफाजाब होनायावनो माखासे सिख्लाफ्राबो सेंग्राफोरखौ ब्लाइन्डलि मोजां मोनफुनाय समाव दं गैया जेबो मिथिला न'खराव माबायदि बेखौबो मिथिला ब्लाइन्डलि खाना आदि देहाया मोजां जायाखै आंना दाबो लोमजानाया मुलि जागासिनो एसे मोजां जादों खें साखांदों माखासे सिख्लाफ्राबो ब्लाइन्डलि गोसो होसारनानै मोजां मोनसिगोन खायफा बिदिनो जुलि जासिगोन जुलि जाखांनायनि उनावसो खोथाया फैसिगोन गोबाङा कमेन्ट हरना जोंखौबो आदा हाबा जादोलै थाब लादोब्रा थाब लानांगौलै गोबाङा बुंग्रा थायो बिदि थुलुंगाग्रा नाथाय मेन खोथाया बेसो हाबाथ' जानाया गेदेर बाथ्रा नङा बयबो जालाबायनो हायो नाथाय प्रब्लेमा फैयो मेनलि हाबा जाखांनायनि उनावसो बैयावसो नोंनि दं गैयैखौ नायैयाबो दं गैयैखौ नायग्रा जाहैसिगोन नोंनि न'खराव जेबो गैयै गुबुनखौ साबसिन नुग्रा जाहैसिगोन 100आव 1%आ मोजां जानो हागौ नोंखौ बुजिग्रा हिन्जावफोरा नैबे खेथ्रआव आरोना नाथाय 99%आनो नोंखौ बुजिनो हानाय नंला जे नोंहा मा दं मा गैया बै समाव मेन इम्परटेन्ट रल लानानै फैसिगोन नोंहा दं गैयैया जेबो गैयाब्ला आंखौ मानो लानायमोन नोंजों फैनानै खस्थ'सो मोननांबाय बेफोरबायदि खोथा ओंखारलांसिगोन फिसा फिसौ जाखांनायनि उनावबो खायफा मानिया मालायजों लाइन लासिगोन खायफा मानिया नोंखौ एरा खालामसिगोन बिदिखौ जों नुनो मोनो जाय खेथ्रआव गोबांथार न'खरा आजिखालि बायलांनायखौबो नुदों दा बेनिखायनो आं सिख्लाफोर हिन्जावफोरखौबो इनभल्भ खालामनानै बिसोरखौ दाय होनायनि नैबे भिडिअखौ बानायाखै मेनलि नैबे भिडिअनि मेन मट' थांखियानो जाबाय सेंग्राफोर बा जोंनि इयुथ्स
सम थानायावनो दाबो सम दङ गोबाव दा खालाम इट इज दा राइट टाइम टु रान नैबेनो खारनानै लानायनि समा आहा बैसो जाथ'वाखै आं फरायगासिनोसो दङ आं दायो खामायनो दरखार गैया बिमा बिफानि सायावनो मोनजागासिनो दंखायो नैबेफोर साननायखौ ज्राब गारनानै दानिफ्रायनो जोङो सम थानायावनो नो डाउट लाइफ बा जिउआ थैस' थांस'नि थाखाय नङा अब्लाबो सम थानायावनो जोङो गावनि फिउचारनि थाखाय जाहाथे न'खरखौ मोजां बानायलांनो हायो जाहाथे उनावहाय हिन्जावफोरा कमप्लेन हैनो हाया नोंनि सायावहाय दानिफ्रायनो खामायनाय रां आरजिनायखौबो मुखुब जानांगोन खामायनायाथ' गोबां खामायो नाजायोबो नाथाय मोनसे बुस्थुखौबो गोसोआव लानांगोन बेनो जाहैबाय मस्ट इम्परटेन्ट थिंआ सेभिंस बासायनानै लाखिनाय खामायनायाथ' गोबां खामायो नाथाय बासायनानै लाखिनोखौ सोर साबैसे बेसेबां मोजाङै रोङो बैखौबो मस्टलि जोङो गोसो होनांगोन मानो होनब्ला गोबां गोजान जायगायावबो खामायनो थांगासिनो दं जायफ्रा दा मेसेज हरदों आंनाव थाहैदों खामायदोंबो मोजां बेथन मोनदों नाथाय फैसा लाखिनो रोङाखै खायफा लाखिदों खायफा न'खराव मोजां जादों नाथाय बेसेबां 1% नाथाय खायफा मानिया लोंनायजों जानायजों सोबनायजों जिउ थासान्दियाव जानांगौ लोंखानांगौलै थैबा मोनला होनसै नाथाय थाबबोथ' थैयाना नों माला थैगोन नोंबो बुंनानै लानो हाया उनावहाय फैनानै न'खरावहाय जेबो जाफैला फैसाबो लाबोनो हाला खस्थ' मोनफैसिगोन बेबायदि जायो थ' बेखायनो फरायनाय आरो फरायैफ्राबो जोङो सेंग्राफ्रा गेदेर दायथ' दङ मानो होनब्ला जोंथ' सिख्लाफोरखौ गोबाङानो आंनि साननायाव आंनि नुनायाव आंनि गोरोन्थि जादोंबा बुंनाया निमाहा होदै सिख्लाफोरखौ दं गैयैखौ नायनानै गोसो होदों आंनि साननायाव हौवाफ्रा मेनलि माखासे समाव आखलखौ नायनानै गोसोथोयो खायफा महरखौ बेनोसै आरो सिख्लाफ्रा बिनि सायाव फोथायनाय होफिनबाथाय बावनो गोजोननाय दं हौवाफ्रा बेबायदि आरो थ' जिखुनुआनो जाया आदा जेम्सआ मोनसे पस्ट होजेनबायानो रिप्लाइ होजेनबाय बिनि उनाव भिडिअ'आवबो रिप्लाइ होगोन नामा समासो मिथिसिगोन बिथाङा माने ओरैबायदि जादों हो मिथिनि फेक एकाउन्ट इभेन जोंनिबो फेक एकाउन्ट सोरबा खुलिनानै दोनदोंनो आं दासो खोनादों मिथिनि फेक एकाउन्ट सेम प्रफाइल आदा जेम्सनि सेम एकाउन्ट सेम प्रफाइल नाथाय फेक नंखाय एकाउन्ट बेजों कमेन्ट हरदों जाहैदों सोरबा बेयावहाय जोंहा दैमारि मेमा बुंदोंमोन जेम्सआ खुसि मोनो मायो बेफोरबायदि नोंथांमोना गोसोआव दंदां दा बावहाय आदा जेम्सआ मोनसे रिप्लाइ होदों पस्टनि गेजेरजों आंखौ बदनाम दा खालामसै गेमस्रि आं नोंनि लाइभ भिडिअ नायाखै कमेन्टबो हराखै एसे मेलेमखौ बाहायनानै कमेन्ट्सफोरखौ फरायनानै फिननायफोरखौ होनांगौ मेलेमखौ मानो बाहाया आं नोंखौ मिनियाखै आरो खुसिबो जायाखै नों दिनै मुंदांखा मानसि मोनफ्रोमबो बाथ्राखौ सानै हयै बुंनो सोलों बार गोरोन्थि जाबाय थायो उन्दै नंला गेदेरबो जाबाय मा बुंबा मा जागोन बुजिनो हानाय जाबाय आरो बिनि सायावबो गोबां कमेन्ट हरबावदों खनसे आइ लाभ इउ होनफिनदोलै आदा जेम्स नोंनिनो खालि गुमै खायफा थुहरग्रा बिदि थाखायो गोबांनो थ' बेफोरबायदि बे जेखियानो जाया आंनि मेन भिडिअ मथ'आ बैसोमोन मस्टलि फर सेंग्राफोरनि थाखाय